गोलाव समनि उनाव बिटिआरनि जे बिसायख'थि बे बिसायख'थिनि काउन्टिंआ सोलिगासिनो दङ आरो बे जि काउन्टिंनि जि लेटेस्ट आपडेट बे आपडेट बायदिब्ला बिटिआरनि 32 लाख जनसंख्या आरो लोगोसे 23निबो बांसिन हारि हारिसाफोरनि बा मोनब्रै जिल्लानि गासै 40टा जि समस्ति दङ बे समस्तिनि रायजो राजानि जि लुबैनाय बिथांमोननि मिजिं आरो बिथांमोना जि परिबर्तननि थाखाय बयबो सोलायनायनि थाखाय जि भट होबाय आरो बे भट होनायनि फिथाइ हिसाबै दिनै दासिमनि जि लेटेस्ट जि काउन्टिं जि आपडेट फैदों 22नि बांसिन इउपिपिएलआ लिड लागासिनो दङ आरो गुबुन गुबुन हानजाया 10नि गाहायाव दङ। दा बेखायनो गासैबो आइ-आफा रायजो राजा बा गुबुन गुबुन हारि हारिसाफोरा गासैबो सुबुंफोरा बे खेबनि बिटिआरनि जि बिसायख'थियाव बिटिआर जि गोरोबथा बे गोरोबथाखौ रोखायै आरो आबुङै रायजो राजानि जौगानायनि थाखाय मावफुंनांगौनि थाखाय भट दान खालामदों। गुबुन फारसेथिं 17 बोसोरनि हाग्रामा महिलारि आरो बिपिएफनि जि दादागिरि गुन्डाराज आरो बिथांमोननि जि दुर्निति भ्रष्टाचार बिनि हेंथायै रायजो राजाफ्रा भट होदों। असान्ति आरो हिंसा खालामग्रानि हेंथायै रायजोफ्रा भट होदों आरो बेयाव जि कमिसन राज दालाल राज सोलिबाय थादोंमोन थगाय थसि रायजो राजाखौ रां रुफा जाख्ल'नाय आरो बेयाव माखासे मानसिनिल' दादागिरि सोलिनाय बिनि हेंथायै भट होदों आरो बिनिनो फिथाइ हिसाबै दिनै दासिमनि जि रिजाल्ट बे रिजाल्टआव जोङो मोनसे मोजां लिडिं जों मोननो हादों। इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ दुलाराय बर' फरायसा आफादा थोंजोङै जों समर्थन होदों आरो बिनि एकमात्र कारनानो जाबाय बिटिआर ओनसोलाव गोजोन गायसननांगौ, बिटिआर ओनसोलाव जौगानायनि हाबाफारि मावफुंनांगौ, बिटिआर ओनसोलनि गासैबो रायजो राजा हारि हारिसाफोरनो अधिकार मोन्थायखौ जोङो बिथांमोननो राननानै होनांगौ आरो गुबुन फारसेथिंजाय बिटिआरआव मोनसे सोलायनायनि परिबर्तननि मोनसे सरकार लाबोनांगौ, मोजां दैदेनगिरि मोजां हान्जाया जाहाथे गुड गभर्नेन्स होनो हायो, करापसन फ्रि मोनसे सिस्टेम होनो हायो, जाहाथे गोरिब गुन्द्रा दुखिया गासैबो लेभेलनि मानसिफ्रा सुबुंफ्रा जौगानायनि थाखाय जिखिनि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्ट आरो जोंनि बिटिआरआव माखासे जिखिनि स्किम आरो आसनिफोर लागोन बे मोनफ्रोमबो स्किम आरो आसनिया ग्राउन्ड लेभेलाव डाइरेक्ट जोंनि ग्रासरुट लेभेलाव जाहाथे इमप्लिमेन्ट जायो, बिनि रां थाइसेबो थाखा जाहाथे रावबो जाख्ल'नो हाया बा बेयाव जिहेतु दुर्निति जाया, बे गासैबो बाथ्राफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव बे खेबसेनि बिसायख'थियाव जोङो इउपिपिएल दोलोखौ बा प्रमद बर'नि जि हान्जा बे हान्जाखौ जोङो थोंजोङै मदद होदों आरो बे मददनि फिथाइया गोथाव जागोन, बे परिबर्तननि फिथाइ आरो बे परिबर्तना थारैनो रायजो राजानि थाखाय जागोन आरो आं मिजिंथियो जे जोंनि ओनसोलाव जेसेबां इयुथ्सफोर दङ, जायफोरा आनइमप्लयड जानानै दङ, जायफोर स्कुल कलेज ड्रप आउट खालामबाय आरो जायफोर जोंनि फेमिलिफोर दङ, गासैबो फेमिलिफोरनो जोङो मोनसे खामानि हाबा बा मोनसे एमप्लयमेन्ट एंगेजमेन्ट होनो हायो आरो लोगोसेनो एडुकेटेड जायफोर आनइमप्लयमेन्ट इयुथ्सफोर दङ, सेंग्रायानो जा सिख्लायानो जा जोंनि लाइमोनफोरनो जाहाथे जोंनि ओनसोलाव ओंखारनाय गासैबो फिसा गिदिर जेसेबां जब्स सरकारि साख्रि ओंखारगोन आरो बेसरकारि खामानिफोर ओंखारगोन, बे गासैबो खामानिफोराव जों एंगेजमेन्ट होनानै फैबाय थानाय समाव बिटिआरखौ जोङो रायजो राजानि जौगानायनि थाखाय गासैबो बिथिङाव जोङो मावनो हानाय मोनसे थासारि जों खालामनानै लानायनि थाखाय जोङो कमप्लिटलि मोनसे प्लेनिं आरो पलिसि खालामदों। दा बेखायनो रायजो राजानि जि समर्थन बेखौ आङो धन्यबाद होदों आरो बे समर्थना दा मोनाबिलिनि 5 आरो 6 बाजियाव जे फाइनाल रिजाल्ट फैगोन बेयो 27नि गाहायाव फैनाय नङा, 27नि गोजौआवनो जोंनि जि रिजाल्ट बे रिजाल्टआ थागोन आरो दासिमनि जि 22 जि लिडिं बे लिडिंआ 22नि गाहायाव फैनाय नङा, बे बारायगोनसो। दा बेखायनो गासैबो लेभेलनिफ्राय जोंनि रेसपन्स गुबुन गुबुन कमिउनिटिनि जि रेसपन्स बेखौ नायनानै दिनै जोङो मोनसे आत्मबिसास आरो जोंनि खामानि मावनायनिफ्राय लानानै मोनसे आत्मबिसास, रायजो राजाया मोनसे गोदान सरकार लुबैदों, परिबर्तननि सरकार लुबैदों आरो बेयावबो जोंहा मोनसे आत्मबिसास आरो इसोरनि खाथियाव जोङो अरायबो आर'ज गाबदों जे जोंनो मोनसे मोजां ओनसोल हिसाबै गायसननो थाखाय मोजां सिस्टेम नांगौ, मोजां सरकार नांगौ आरो बेयाव दादागिरि जायफोर गुन्डाराज खालामो, जायफोर गारि देख्रुबो, जायफोर गारि बुफायो, इलेक्सननि मुङाव जायफोर हिंसा खालामग्रा, बे हान्जाखौ बयबो रायजो राजाया दिनै बिदाय होनो नागिरदों। दा बेखायनो आङो गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै नैबे बिसायख'थिनि जे साननाय सोलिबाय थादों बेयाव बयबो पिसफुल मेनटेन खालामो
आरो जि रंजागोन जि माने बयबो बेखौ बरायगोन बे बरायनायनि हाबाफारियाव जाहाथे पिसफुलि जायो आरो बयबो रायजो राजाफ्रा माने खुनु गिनाय बा रावनिबो बादा मोनाब्लासिनो गोसो खुसियै रंजानो हायो आरो बेयाव रावनिबो सायाव जाहाथे हिंसा खालामा रावखौबो जाहाथे हामला खालाया आरो सिकिउरिटि मेटारखौ लानानै जों जाहाथे बयबो एलार्ट जायो रंजानाय समाव जाहाथे जों रावनिबो खहा खालामनाय हिंसा खालामनाय सोरखौबा माने नोङो अन्याय खालामनाय बेबायदि खामानिखौ रावबो मावनाङा खारन गणतान्त्रिक देशआव बयहाबो अधिकार थायो आरो दिनै गोलाव समनि उनाव मोनसे परिबर्तननि जि सरकार मोननो थांगासिनो दङ बे सरकारखौ लानानै दिनै बिटिसिनि बा बिटिआरनि गासैबो जनसाधारना सुबुंफोरा दिनै माने बयबो हालो दैलो बिथांमोना ओंखारबोदों आरो बयबो मोनसेल' मिजिं मोनसेल' साननाय मोनसेल' सिन्ता जे एबाराव इउपिपिएलनि सरकार फैगोन परिबर्तननि सरकार फैगोन मोजां गभार्नेन्स मोजां सिस्टेम फैगोन आरो बिनि गेजेरजों बिटिआरबासिनि रायजो राजाफ्रा जौगानायनि गासैबो बेबस्थाखौ मोनफुंनो हागोन बे मोनसे सिमांखौनो लानानै दिनै बयबो नेगासिनो दङ गोजोन्थों आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सनवाल बिथांजों टेलिफनिक डिसकासन जादों दाख्लैबावै 9 तारिख आरो 10 तारिखआव जि घटना जाबाय आरो लोगोसेनो बिथांनो जों मोनसे मेम'रेन्डाम लेटारबो हरदों आरो बिनि उनाव आइजिपि ल' एन्ड अर्डार एडिजिपि ल' एन्ड अर्डार जिपि सिंआ केम्प खालामनानै दङ बिटिसिनि आइजिपि बिथांखौबो बुंनाय जादों दा बिथांमोना साफिसियेन्ट जिखिनि सेफटि सिकिउरिटि होनांगौ बेयाव फेल जादों आरो जोङो नुदों जे गोबां असि आरो आइसि लेभेलनि आरो इभेन माने हायार अफिसारफ्राबो माखासे बुजियाव सोलिनानै नांगौ टाइमाव जेरैबायदि सेफटि होनांगौ जेरैबायदि सिकिउरिटि होनांगौ इभेन जोंनि इउपिपिएलनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' बिटिआर सुक्तिनि माने सिगनेटरि बिथांखौ जेरैबायदि मोनाब्लियाव आक्रमण खालामनाय जाबाय इट इज एटेम्प्ट टु मार्डार बेखौ माने जि माने मार्डार खालामनायनि जि प्रि प्लान मोनसे डिजाइन दङमोन बेखौ जेरैबायदि प्रटेक्सन सिकिउरिटि होनांगौमोन बेयाव टटेलि ल' एन्ड अर्डारनि फारसेनिफ्राय बा पुलिस प्रशासननि फारसेनिफ्राय टटेलि फेल जादों आरो 12 तारिखआव जिखिनि कनफ्लिक्ट जाबाय जिखिनि गारि सिमफायबाय गोबां जोंनि मानसिफोरखौ हमदों जोङो जेसेबां कमप्लेन होयो बेयाव एबसुनि इउपिपिएलनि मानसिफोरखौ बिथांमोना दाय गैयाबाबो हमनानै थानायाव सोनानै दोनदों आरो जायफोर गारि बुख्रुबग्रा जायफोर न' सावनानै हैग्रा जायफोर माने एम्बुस खालामनानै एटेम्प्ट खालामनानै एटाक खालामग्रा बै मानसिफोरनि सायाव दिनैसिमबो जेबो एक्सन गैया जाय मानसिखौ दायनिगिरि होनानै 7 मानसिखौ जोबनानै दोनदोंमोन बे 7 मानसिखौबो दनेस्वर गयारिया थानायाव थांनानै बख'नानै लाना फैदों बेयाव इसिबां गिदिर मोनसे घटना जाबाय बेयाव मोनसे माने एटेम्प्ट टु मार्डार मोनसे इन्सिडेन्ट जादों बे कालप्रिटखौ आइडेन्टिफाइ खालामदों माने नाम बाय नेम बेयाव होनाय जादों थेवबो प्रशासननिफ्राय बेबायदि एक्सन लानायखौ जों नुवाखै थारैनो जोङो बुजिनो हायो जे बेयाव गोबां माखासे मेटेरियेलि बुजाबुजि सोरजोंबा दङ आरो बेखौ जोङो मालाबाबो सहायनो हाया आरो बेनि थाखाय दिनैनि बे रिजाल्टआ फैनायनि उनाव जायफोर अफिसार जायफोर असि जायफोर आइसि लेभेलनि अफिसारफ्रा बेबायदि बुजाबुजि मेटेरियेलाव प्रशासन खालामबाय थादों बिनि थाखाय जोङो गोजौ लेभेलाव रायलायगोन आरो जोंनि ओनसोलाव जाहाथे पिसफुल मोनसे एनभायरनमेन्ट थायो आरो जोङो मोजाङै जाहाथे नैबे रिजाल्टनि उनावबो बयनिबो लाइफ आरो प्रपार्टिया सेफटि सिकिउरिटि जायो बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगोन देरहानाय जेननाया थायो आरो बे देरहानाय जेननायखौ लानानै जाहाथे सोरबाया रिभेन्स लानाय रिटेलिएसन खालामनाय बेखौ जों मालाबा एक्सेप्ट खालामा आरो आङो खावलायगोन जोंनि दख'रा जिल्ला आरो हानजानि साफ्रोमबो एलार्ट आरो गावबो सांग्रां जानानै था जायखिजाया जाथायनिफ्राय जोङो गावखौ रैखा खालामनांगोन आरो सोरबाया जोंखौ हामला खालायोब्ला जों बेखौबो डिफेन्सिभ होनांगोन दा बेखायनो जोङो प्रशासनखौबो प्रेसार होनांगोन आरो जों गावबो एलार्ट थानांगोन आरो रावबो जाहाथे हिंसानि लामा लाया रावबो जाहाथे रावखौबो आक्रमणनि थाखाय माने एटेम्प्ट खालामा बेबायदि जि सिन्ता बे सिन्तानिफ्राय बयबो जानगाराव थायो आं बेखौनो बयनिसिमबो गुरैयै माने आपिल खालामबाय गोजोन्थों